बिटिआरआव गोदानै फोसावजानाय सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामाखौ नायबिजिरनाय हाबाफारि मुलुगाव फोसावनो थाखाय दिनै फुंबिलिनिफ्राय अरन एनजिअ रुनिकाटा फरेस्ट रेन्ज आरो बेंटल फरेस्ट बिट जथायै दिनै बर' हारिनि मुंदांखा इउटुबार डक्टर आलफ्रेड बसुमतारखौ लानानै बिटिआरआव गोदानै फोसावजानाय सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामाखौ नायबिजिरनाय हाबाफारि लानाय जायो। बे नायबिजिरनाय हाबाफारियाव अरन एनजिअनि मासिगिरि जर्ज इस्लारि, अरन एनजिअनिनो नेहाथारि रनजित मोसाहारिजों लोगोसे अरन एनजिअ रुनिकाटा फरेस्ट रेन्ज आरो बेंटल फरेस्ट बिटनि मावथि हान्जाफ्रा बाहागो लायो। आङो गिबियावनो अरन एनजिअ हामबाय होग्रोनाय जाबाय। मानगोनां चेयारमेन जर्ज इस्लारि सार आरो रनजित मोसाहारि सार, बिथांमोनहा दिनै आंखौ बरायहरदों बे गोदानैनो फसंजानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ एक्सप्लर खालामनो। आंनि थाखाय जोबोद रंजाथाव, मानो होनबा आं हाबफेराखै बे ओनसोलावनो। बे जेनोखि माने बेखौ नेशनेल पार्क डिक्लेयार खालामबाय, आङो सिगाङावबो माने आसा खालामदोंमोन बेरायनो, सोरबाफोर बेरायहोबा हामगौ होननानै, जाहाथे आङो नुनो हानाय बायदि। दिनै अरन एनजिअआ आंखौ खावलायहरबाय, दा बेनि थाखायनो आङो अरन एनजिअखौ रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। बिथांमोनहा मोजां खामानि मावगासिनो दं। नै आं दासो मासे मै फिसाजों गेलेदों। बेयो रुनिकाटा रेन्जनि फरेस्ट अफिसाव दं। बे मै फिसाखौबो बे अरन एनजिअ आरो रुनिकाटा रेन्ज, बे फरेस्ट डिपार्टमेन्ट, बिसोर सानैजों ज' जानानै रेस्किउ खालामदों। बिराद इम्परटेन्ट जोंनि थाखाय, मानो होनबा हाग्रा थायोबासो जिब जुनार थायो, आरो जिब जुनार थायोबा गोबांथार बिदिनो देश बिदेशनि टुरिस्टफ्रा बेरायनो फैयो। आरो हाग्रा थानाया बे जिब जुनार थानायल' नङा, हाग्रा थायोबासो जोंनि आबहावायाबो गोग्गो जायो। दा नोंथांमोनहाथ' नुनो हाखाबाय, जोंनि बे क'क्राझार ओनसोलाव एसि नङाबानो थानो हाला दानि बे गोलोम बोथोराव। आरो गोजां बोथोरावबो आगोलनि बायदि बांद्राय गोजांला, आबहावायानो सोलायलांबाय आरो क्लाइमेटआनो टटलि चेन्ज। बेनि थाखायनो जोङो गोख्रों जानांसिगोन, रायजो राजाफ्राबो क'पारेट खालामनांसिगोन। जोंना बे अरन एनजिअ बिथांमोनहा दा बिनि थाखायनो मारैहाय हाग्राखौ होबथानानै माने हाग्रा एवनाय बा हाग्राखौ फोजोबस्रांनायनिफ्राय होबथानो हागोन, बा मारैहाय जिब जुनारखौ माने दोननो हागोन ना। दा बिनि थाखायनो जोङो जुदि हाग्राखौ जोङो दोनोबा जिब जुनार गोबां रोखोमनि थागोन। बेनिफ्राय बिदिनो गोबांथार फरेनार टुरिस्ट बा नेसनेल टुरिस्ट बिसोर बेरायनो फैगोन। बिसोर बेरायनो फैयोबा जोङो हमस्टे खालामनानै, टुरिस्ट गाइड खालामनानै, टेक्सि ड्राइभार बा बिदिनो टेक्सि भारा बोनानै जोङो गोबांथार रां खामायनो हागोन। बेल' नङा, इनडाइरेक्टलि आरो डाइरेक्टलि मैगं थाइगंबो फाननानै जानो हाबाय जोङो, हटेल रेस्टुरेन्ट खुलिनानै जानो हाबाय। दा गोबांथार नेसनेल पार्क दङ, वेस्ट बेंगलावनो थां बा जिम करबेट थां, हरै गुजरात बा ओरै मा होनो उत्तराखन्ड। गुजरातआवथ' जिम करबेट बे नेसनेल पार्कआ बिराद फेमास, अपेनलि टाइगारफोरखौ नुनो हायो। जुदि टुरिस्टफ्रा जिपसि साफारि बा जिप साफारि खालामनायाव जुदि जुनारफोरखौ नुबासो फैगोन, बाव ओरैबायदि नेसनेल पार्कआव जुनारफोरखौ बिराद मोजां नुनो हायो होमबा। आरो बिसोरबो हरलायबाय, आरो गोबांथार टुरिस्टफ्रा बिदिनो फैगोन, आरो बिदिनो देश बिदेशनिफ्राय। बिदिनो जोंना इनकामाबो जालांगोन अट'मेटिकलि। जेरै नोंथांमोनहाथ' इउटुब बा फेसबुक, दानि ससियेल मिडियाआव नुनो हायो, आफ्रिकायाव गोबांथार टुरिस्टफ्रा थाङो, मानो होनबा अपेनलि बाहाय टाइगारजों गेलेलायनो हाबावो। मानसिखौसो गारिनि सिङाव दोनबाय, ओमफ्राय मा होनो जुनारफ्रा अपेनलि नोंनि गारिनि सोरगिदिं गिदिंनानै फैयो, टाइगारानो जा बा जिराफफ्रानो जा। बेफोरबायदि जुनार थाबासो गोबांथार माने टुरिस्टफ्रा नायनो फैगोन। दा जोंनाव सिरियाखानायावसो नायनांगौ, लख्राफोरखौ नायनोबा, जिब जुनारफोरखौ नायनोबा गैला। मानो होनबा जोङो हाग्राखौ एवगासिनो सानफा एफा, आरो जुनारखौबो गावथार जागासिनो। दा जोबस्रांबाय। आरो इयुन फिरियाव जोंनि गथ' गथायफ्रा मोसाया माबायदि, मैदेरा माबायदि, मैया माबायदि, बेखौ सिनायनोआनो रोंनाय नङा। ओमफ्राय हर्नबिल बेफोरबायदि ना, दावां बुथुवा। दा बिनि थाखायनो जोङो बयबो माने जोंनि होननानै ना, बे फरेस्टआ
जोंनि होननानै बयबो रायजो राजाफ्रा हेफाजाब होनांगोन आरो बयबो माने बेखौ प्रटेक्सन खालामनो साननांगोन आरो बयबो अट'मेटिकलि जुदि हाग्रा थायोबा जिब जुनार गोबां रोखोमनि थायोबा फैसाया जोंनो खामायगोन जोंनि गथ' गथायानो खामायगोन अट'मेटिकलि जों खस्थ' खालामनांनाय नङा दहायनो आं खिन्थाखाबाय हमस्टे खालामनानै हटेल लज खुलिनानै रिजर्ट रेस्टुरेन्ट गारि मटर माने भारा होनानै टुरिस्ट गाइड जानानै हटेल बायदिसिना खुलिनानै जानो हागोन आरो दा आङो बांद्राय गोबाव बुंला आङो आरोबाव खेबसेबाव अरन एनजिअ बेनि गासिबो सोद्रोमाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबावनाय जाबाय गोजोनथोंसै